बोरै ओंखाम जाग्राफोरा नै खादा मानि जायो ओमफ्राय नै थिं माहा जायो नै देन्जार जायगायाव जाखायो बा जाग्राफ्रा नै ओमफ्राय नै माहा जायो नै देन्जार जायगायाव जायो आरोना देन्जार जायगायाव ओमफ्राय सिं ओमफ्राय नै मा खन जादों बिसोरलाय wah nih jaslah bap itu rabon kak rabon bunga ngamit kak beda lah isinya masuk apa deh jangan rồi nửa cái gì cái đó giá đây để giá đây lại ran lại bên này đi thôi